रायजोफोर गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोयैया माने दासान्दि एसे गोबां बिजियाव जानानै दङ बेनिखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै नाथाय आङो दिनै मोनसे गोनांथार जाथाय जानायलाय दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ गोनांथि जादों बेनिखायनो आङो दिनै बे नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनहा भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांनि बे भिडिअखौ शेयार खालामनायावनो मोनसे नखर एबा सासे सुबुंखौ जोङो हेफाजाब होनो हायो बा मोनसे नखरा मदद मोननो हायो नोंथांनि बे भिडिअखौ शेयार खालामनायाव आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड'ट भिउ जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनै फिन मोनसे जाथाय जानानै फैदों गोबांथार बेफोरबायदि जाथाया दिनै जों बर' लाइमोनफोरनि गेजेराव एबा बर' हारिनि गेजेरावहाय जाबोबाय थाबाय एबा जाफ्लेबाय थायो नोंथांमोन दा बेबो दिनै मोनसे गोदान जाथाय नङा बियो माने बेफोरबायदिया जागासिनोखा सिगां समफोरनिफ्रायनो दा बे जाथाया जाहैबाय नोंथांमोन माने जोंनिनो सासे बर' सुबुङा आन्दायनानै दं केरालायाव बिथाङा खामानि मावनो फैदोंमोन दा केरालायाव खामानि मावनो होननानै फैनाया दा बियो एसे बिनि ब्रेना मारैबा जानानै माने बियो दा आन्दायनानै दङआनो बायदि जानानै दं दा बिनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ एबा नोंथांमोननि हेफाजाब नांगौ दा नोंथांमोनहा माने जाहाथे बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामो बेनिफ्राय जोङो जाहाथे बै जाय बिथाङा आन्दायनानै दं बेनिसिम सौहैनो हायो दा आं बे जाथायनि सायावहाय गुवारै फोरमायहरनोसै सिगांग्रो आङो बिनि एड्रेस एबा नेमफोरखौ खोन्थाहरग्रोगोन बिथांनि मुङा जाहैबाय दानसोरां ब्रह्म केयार अफ श्रीमती सुमन्ति ब्रह्म भिलेज सट' आदाबारि पिअ सरायकला पिएसएन डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन कड 783376 नोंथांमोन दा बियो क'क्राझार आदाबारिनि बे दानसोरां ब्रह्मआ बियो दा केरालायाव आन्दायनानै दङ दा बियो माने थांनाय शुक्रबार खालि फैदों होननानै बुंदों बे दाननिनो बोहैथि दाननि शुक्रबार होननानै बुङोब्ला मार्चनि 1 तारिख नङा होमबा बिनिफ्राय बियो सानडेआव सौहैदों होननानै बुंदों न'खरनि बुंहरनाय बादिब्ला दा सानडेनिफ्राय बियो बिनि खर'आ माने बोरैबा जानानै थांखादों आरोखि थांनायावनो बुंनो थाङोब्ला ट्रेनफोरावनो माने गोजान लामा हान्थिनायावहाय बेफोरबायदि जाथाया गोबांथार जाबोगासिनो दं एबा जागासिनो दं नङा होमबा नोंथांमोन दा बिनिफ्राय बियो फिन माने 6 तारिखआव बे मार्च दाननिनो 6 तारिखआव बियो फिन कम्पानिनिफ्राय रिटार्न फैफिनदों न'आव फैनो होननानै बियो ओंखारबोफिनदों जाहैबाय कम्पानिनिफ्राय दा कम्पानिनिफ्राय ओंखारबोफिननाया दा बियो न'सिम सफैयाखै दा बे आन्दायनानैसो दं दा बे माने मोनसे रेलवे स्टेशनाव दङ होननानै न'खरनिफ्राय फोरमायहरदों त्रिबान्द्रम रेलवे स्टेशनावहाय दंफैयो होननानै दा बेवहाय आसामनिबो सासे आसामिस मैयाहाय लोगो मोनदों होननानै बुंदोंमोन दा बे आसामिसजों न'खरनिया रायलायहरदोंमोन ट्रेना खयथायाव फैयो मायो बेफोरखौ सोंहरदोंमोन दा 11तायाव फैगोन होननानै आसामिसआ खोन्थाहरदोंमन जाहैबाय मैया नाथाय बियो माने बेजों थाफाया हसिया गुबुन प्लेटफर्माव थांनानै बे ट्रेना खारग' जायो दा बिनिफ्राय बियो फैनो हायाखै बे जायगायावनो दङ बायदि आरोखि त्रिबान्द्रम रेलवे स्टेशनावनो दा बे फंबाया बा बे बिथाङा 6 तारिखआव कम्पानिनिफ्राय ओंखारफिनदों 11ता AM आवहाय दा बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनो सानो दा नोंथांमोनहा जाहाथे बबेबा जायगायाव नुसनोब्ला एबा बे रेलवे स्टेशन खाथियाव त्रिबान्द्रम रेलवे स्टेशन खाथियाव नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर जोंनि बर' सुबुंफोरा दङब्ला बेसेन गोसा समखौ दसे सम खहा खालामनानैबाबो बिथांखौ रेस्किउ खालामहैयो एबा नायहैयो आं बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायबाय आरो बिथांनि फना दासिमबो सुइच अन आरो बिथांखौ कन्टेक्ट खालामोब्ला दासिमबो हायो मानो होननानै बुङोब्ला बिनि मबाइला सुइच अफ जायाखै आङो बिनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होनानै होगोन आरो न'खरनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होनानै होगोन बिनि मबाइल नाम्बारा दा कन्टेक्ट खालामोब्ला दाबो रिङो दाबो रायलायहरो बियो नाथाय रायलायनायासो थिग जाया आरोखि गावनि एड्रेसफोरखौ मोजाङै खोन्थानो हाया बबेहाय दं बबेहाय गैया बियो माने केपचार खालामनो हायाखिसै आरोखि बेनिफ्रायना बेबायदि जानानै दं बेनिखायनो जायफोरा साखाथियाव दङ नोंथांमोनहा प्लिज दसे सम गावनि बेसेन गोसा समखौ खहा खालामनानै बे त्रिबान्द्रम रेलवे स्टेशनसिम थांनानै अन्नानै माने बिथांखौ नायस'यो एबा
बिथांखौ मदद होयो। आं बेखौनो गुरैयै खावलायहरबाय गासै जोंनि बर' हारिनि केरेला स्टेटआवहाय थाफैनाय जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो गासै बर' रायजो राजाफोरखौबो फिन खेबसे खावलायो नोंथांमोनहा जेरावखि नुसना मानो बे बिथांखौ थाबैनो नोंथांमोनहा हमथानानै लाखि आरो बिनिफ्राय न'खरसिम कन्टेक्ट खालामहर एबा आंनिसिम फोरमायहर। आं गासै कन्टेक्ट नाम्बार एबा डिटेलखौ होखागोन स्क्रिनावनो। दा दिनैनि भिडिअआ गोलावानो जाबाय। दा दिनै बेखिनियावनो दिनै बे भिडिअखौ दोनथ'बाय नोंथांमोन। गोजोन्थों। बाय, टेक केयार, थेंक इउ।